गोबाङा गोबां बुंबाय थादों हिन्जाव गोदान नामा गदाय नामा फोथायलायबाय नामा एक्सेट्रा एक्सेट्रा कमेन्ट नैबे भिडिअ स्पेसियेलि बा स्पेसियेलि बैफोरनि थाखाय बा सोरनिबा नङा रावखौबो बुजायनायबो नङा आं आंनि एक्सपिरियेन्सखौसो शेयार खालामगोन मानो होनोब्ला बोथोरा गाज्रि अखा बिराद बाहेरायाव खोरोमदों जोंनिजों मानो होनोब्ला गोबाङा गोबां रावबो रावनिबो डेभेलप जानायखौ नायनो हाया जों जेलास फिल खालामो आरो जों जेब्ला हमदांनानै लायो गावखौ हमदाङो जाय जेलास जाग्रा जेलास जाय गावथ' डेभेलप जानो रोंखाला मालायखौ जेलास जानानै बा मेगन सानानै गावबो डेभेलप जानो रोंला मालायखौबो डेभेलप जाजानो बायो बेबायदि जों जोंनि सार्कोलाव नुनो मोनो बेखौ जों रावखौबो दाय होनानै लाब गैया मानो होनब्ला बे हिउमेन बिंफोरनि मोनसे केरेक्टार बा आखुथाय बायदि जालांबाय दा मोनसे बुस्थु लाब दा आं बेखौ एडभार्टाइज जेबो होनाय नङा गोबाव समनिफ्राय सोलिगासिनो सोरबा मोनबाय बायफेरबायबो बेलेगावबो साप्लाय जायो दा मिथियोबा मा जालायगोन बेखौ दिरुननाय मानायावबो एमजे मोनिसो बे बिदि जालायगोन नङाबा सोरबा एक्सेट्रा मानो होनब्ला खायफा मानिनि कमेन्टखौ आं एनालाइज खालामो ओरैबायदिबो लिरो जे इउटुब गैयाबानो माने सोरबा एमजे सोरबा बै इउटुबार बै गैखाला बिसोर थैखाबाय नै बिदि सानो बाथ्राया बेबायदि नङा इसोरा मानसिनो आखाइ हरदों आथिं हरदों नंगौ आं सोरखौबा खेंसालियै बुंदों बा मादों बिदि बुंनो साननो हागौ डाइरेक्टलि बुङो आं एफाग्राब नै बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरनो बारा हायामोन नाथाय जायखौ फोथायनानै जायखौ आंगो साननानै आवगायबाय हान्थिबाय दा बै आंगोआनो नोंनि केरियार बायदि जाय मोनसे फकास टारगेट बायदि लानाय बांसिनै नैबेखौहाय हार्म खालामनो टाइप बा गाज्रि खालामनो टाइप फैथारखायोब्ला बेखौ सोथो लाखिनो हानोना थिग बेबायदिनो आंनि सायावबो जादों नंगौ गोबां गावबो नै ससियेल मिडियायाव डिमटिभेटबो जादों आरो गोलैसोनाय बायदिबो मोनदों आरो गोलैदोंबो जेबो नङा नाथाय आं मोनसेल' फोथायना लाखियो जे गाराया हामनो समाय लायो सानसे साननै सानथाम मास मोनसे मोननै बोसोरसे नाथाय गाराया हामथारखायो टाइम लायो सौदावोब्लाबो जोङो मालाबाबो गोलैनानै थाबाय थाया जों सिखारनानै थाबायनो सोलोङो बेखायनो जाय जेखि बुङा बुंबाय थाथों फंबायमोनबा सोरबा जाय गाज्रि नोजोरजों बुंग्रा नोंसिनि बायदि मटिभेट खालामनाय मानाय आंनि गोसोखौ खोलैनो हानाय नङा मानो होनोब्ला इउटुब गैयामा सासे आबादारिया आबाद मावनायखौ बेसर आबादा जायाखै बेसरल' नेनानै थाबाय थाया बे माइबो गायगोन बा माइनि सिजोन थागोन आलुबो गायगोन बायदिसिना बेलेग मावबाय थाखागोन आरो बिनि मावनायखौ नोङो बुंनानै जायालै जाम्बा थालै बखा बिदि बुंनानै जेबो खालामनाय बे मावग्राया मावबायानो थाखागोन आरो मावोबा बियो सोलिलांनो हाखागोन थ' बेबायदि जोंनि ओनसोलफोराव माने गावबो रोङा मालायखौबो गोबां मेगन साग्राया थाखायो डिमटिभेट खालामनो हानाय नङा मानो होनोब्ला आं गोदोनिफ्रायनो आरो आंबायदि गोबां दङ मटिभेट जानानै फैखानाय नट अनलि इन इउटुब आंबो मिथिगौ इउटुबानो जे पारमानेन्ट इउटुबजों सोलिलांगोन बेबो नङा गोबां सर्सबो थानांगौ जायनि थाखाय गोबां बेफोरखौहाय मोनबाय इउसबो खालामबाय मा बबेनि सोरजों लिंक माब्रैहाय खालामनो हागौ सोलिगासिनो मोजां आरो रिसेन्टलि नोंथांमोना माखासे मानि बुस्थु नुदोंमोन आं गासिबो बुस्थुखौनो जे नों मा मावो मा खालामो मायावहाय लिंक दं बेसेबां इनकाम जादों खिथाजोबनांगौ बेबो नङा सिम्पोल लाइफ लिभिं नैबे बांसिन मेटार खालामो आरो नों जेसेबां खामायदों 1 लाख खामायदों 2 लाख खामायदों खौथि खामायदों रावबो सोंनो थाङा मानो होनोब्ला नों खामायग्रा जानो हागौ नाथाय नों जे माबायदि लाइफ स्टाइल थादों जे गावखौ बेसेबां खुसि खालामनो हादों बेसिमावलाय मेटारा गोबां बुंग्रा थायो थ' बैफोरबायदि बुंग्राफोरनि सायावहाय डिमटिभेट खालामनो नाजाग्राफोरनि थाखाय आं स्पेसियेलि दिनै बुंबाय मोजां सानग्राबो थायो गाज्रि सानग्राबो थायो एबा खोलैथारनोसै बेखौबो बिदि सानो नाथाय जाय सानग्राना बांसिन
खोलैनो साननानै बैखौ खोलैनो नों हाबावनाय नङा, नाथाय नों गावसो गोलैगोन। मानो होनोब्ला इसोर होननाय बुस्थुआ दङ, आरो इसोरखौ बुङोब्ला मालाबा इसोर खुलुमग्रा जालायफोरा मालायफोरा गोबाङा बुंनो हागौ, नाथाय इसोर होननाय बुस्थुआ बेनो, इसोरा गोथारफोरनि थाखायल' नङा, जायफ्रा मिथिया रोङा बैसोरनि थाखाय सोलायनायखौ जोंनो नांगौ। थ' जोंनि एरियायावहाय गोबां गोदान गोदान आपग्रेडेसन फैनो थांगासिनो दङ। जों दिनै मोनसे बुस्थु सावरायदोंमोन, उनाव लासै लासै मिथिलांगोन नोंथांमोना। आरो मोनसे खोथाखौ गोसोआव ला, जायया नोंनि मोजांखौ नायनो हाया बहुद बारा, नाथाय नोंनि मोजांखौ हास्थायग्रा लुबैग्रा बहुद खम। मानो होनोब्ला डाइरेक्ट इनडाइरेक्ट बुजिनो मोनो, जायया जे बुस्थु खामानिखौ नों मावनानै मोजां मोनो बेखौनो फोजोबस्रांनानै होनो नोंखौहाय मानसिफोरनि सिगाङावहाय गाज्रि गाज्रि बुङोब्ला सानबेसे बुंनो, सानसेयाव फोथायगोन, साननै बुंगोन, सानथाम बुंगोन, सानब्रै बुंगोन, सानबा बुंगोन, 6 दिन 7 दिन बारे बार बुंबाय थायोबा गावसो गाज्रि नुजायो। बेखायनो सोर मा बुङो बुंबाय था, मोदोमाव नांनाय नङा, थाबायग्राया थाबायलांबाय थागोन, आंना नैबेल' मथ'आ। बेखायनो फरायग्राफ्राबो माग्राफ्राबो बिदिनो जानांगौ, सोर मा बुंबाय था, नों गावनि लामाजोंल' थाबायलांबाय था। बुंग्राया थाखागोन गोबांनो, बुंबाबो नोंखौ बै जाहोआखै, बुङाबाबो नोंखौ जाहोआखै, गावनो खस्थ' खालामनांगौ जायो। बेखायनो डाजन्ट मेटार, बुंग्राखौ बुंबाय थानो, आं नैबेखौ सानो। आरो नैबे मोनसे लेसन, आयदा, सोलोंनो मोननाय, सोलोंथाइ मोननाय होनना आं सानो। नंगौ, सोरजोंबा आसि थुजायोबा मायोबा एसे ससियेल मिडिया इउजार मिथिजानायफ्रा बांसिन हेम्पार गोलैयो। डाउन जादों, खोलैनो हादों आंखौ, नंगौ, आं बेखौबो बुंनानै लायो, नाथाय सानबैसे, बयहाबो सम फैयो। आरो जायया सोरखौबा गावनिफ्राय बांसिन अनो बेखौ मालाबाबो बैनि खामानिखौ मालाबाबो माने खोलैनो नाजाया। जे खामानिजों बेहा मोजां मोननाय दं बेखौ आं सानो आरो। जायफ्रा खोलैनो नाजाग्रा, बायदि बायदि मेसेज होग्रा, बिसोरनि थाखाय स्पेसियेलि बानायबाय। रावखौबो बुजायनाय नङा बेयो, आं बुंनो गोसो जानायफोरखौल' बुंदों, शेयार खालामो। बिनि गेजेराव खायफा रागा जोंग्राबो थानो हागौ, ओरै मालायनि खुसिखौबो नायनो हायोबो थायो गोबां। जों माने गावखौनो फात्ता मोना, जे आं बेखौ नायनो हायो बायदि बिदि बुंफ्लांबाय, उनावसो जों जेब्ला गावनावबो जायो अब्लासो रियेलाइज मोनो बेबायदि। दा गोबाङा बुंहरदों नै न'खरनि प्रब्लेम, सोरहाबा हौवा हिन्जावनि प्रब्लेम, मा सल्भ खालामनो? माने नों गावनो सोरजोंबा आसि थुजायोब्ला, सोरजोंबाखौथ' बादो, गावनिजोंनो आसि थुजायोब्ला नोंनानो बिदि नै बिदि होनग्राबो थायो। बेखायनो नुलांगोन। आरो मोनसे खोथाखौबो गोसोआव ला इउथ्सफोर, आं बुजायनाय नङा, आंनिफ्राय बुंनायसो बियो। जायफ्रा गाज्रि सानग्रा सानबाय थानो हो, नाथाय नों जेब्ला साक्सेस जायो, साक्सेसखौ जे नों जाखाबायबाबो देखायनानै लाथारनांगौ बेबो नङा, उनाव मिथिलाङो अब्लासो बुजिगोन। बैफोरबायदि मानसियानो नोंनि सेर फैनो नाजागोन, बोरै बिदि बोरै जेब्ला गाव गावनो जाथाय जायो बेबायदि। बेखायनो जायफ्रा बिराद गाज्रि कमेन्ट हरदों, गदाय लानाय माने बिदि जेबो गैया, साननायबो गैया। माथो लाइफ मोजोमसे गाव गावनि बिमा बिफाखौ नायलांनांगौ। आरो बेयावबो सोरजोंबा गाज्रि बुंजायोबा, मुं सुजायोबा, नों साननानै नायग्रो नोंनि बिमा बिफाखौ। नों जायया दुखु खस्थ'जों जोनोम होबाय बेखौ बोरै नागारनो हागोन? सोरबा बायदिया नागारनो एग्रिमेन्ट बा माबा मोनसे बुङोब्ला बायसान्स नैबे बिनि गेजेराव सोरबाफोर गाज्रि बुंनो गोसो दंबा बुंबाय थानो हागोन, आंनाव नांनाय नङा, दिनै लास्ट बुंबाय आं, बायदिसिना बुंलांबाय। गोजोन्थों।